बे समाव मुगानि आगदारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि गिबि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी बिथांनि आंगो न'आव जोङो दंफैयो आरो दिनै बिथांनि गोथार जोनोम सान 1 नभेम्बर बिथाङा थांनाय 2017 मायथाइनि 8 डिसेम्बराव रुंसारि जायो आरो बे समनिफ्रायनो बिथांनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि डेलिगेट हाउसआव थांखि लानाय बायदि बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनाय आरो सिके दखरा एबसुनि मदद एबसुनि गासै बाहागो लानायनि गेजेरजों जोङो खुंफुंनायनि जि थांखि दंमोन बेबायदियै जोङो 3 बोसोरनि उन जोनोम सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय बायदि दिनै फिन खेबसेबाव जोङो बेयाव थुबुर जादों आरो गिबियावनो आङो आफा इसोरनिसिम आर'ज गाबगोन जे बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आरो जोंनि थांना थानाय बर' फिसाफोरखौ जाहाथे बिथाङा अराय आशीर्बाद बा मोजां बोर हरो खोथाया जाहैबाय जे बिथाङा जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि महरै बिबान बाननो गोनां जादोंमोन बा बिबान लादोंमोन आरो बिथांनोनो बे बिबानखौ क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव जि जुथुमनाय बे जुथुमनायाव सावरायनायनि गेजेरजों थिग खालामनाय जादोंमोन बे थासारिया जोबोद गोब्राब आरो जोबोद मोनसे चेलेन्जिं मोनसे थासारिमोन बर' हारिनि जि मोनसे समाज आरो जिउ खुंनायनि जि जारिमिन हारिनि गासै बिथिङा मोनसे मोस्लेर अबस्थायाव दंमोन जोंनि राजखान्थियारि मोनथाय संबिधानिक मोनथाय जोंनि रांखान्थिया जोबोद गाज्रिमोन जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जि लामा दालां स्कुल कलेज सोलोंथाइनि थासारिया मोजां नङामोन आरो जथेस्थ' जोंनि गेजेराव बै समाव भारत उदांस्रिनि सिगां आरो उननि समाव जोंनि सोलोंथाइ गोनां बा गोरों गोरा मानसिनि आंखालमोन माखासे मोजोमसे जायफोर गोख्रों मेलेमनि दैदेनगिरि गवालपारा डिस्ट्रिक्ट जि माने स्टुडेन्टस इउनियन दंमोन बड' स्टुडेन्टस इउनियन बे थुबुर जानानै बयनिबो सानखांनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफाद दानांगौ खारन बिनि सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादा गवालपारा डिस्ट्रिक्ट हिसाबै बा गुबुन गुबुन दखरा हिसाबै दंखायोमोन दा मिरु आफाद दानांगौ आरो मिरु आफाद दानायनि गेजेरजों गासै बर' फरायसा फरायसुलि आरो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै जोंनि जौगानाय जोंनि थामोनथा रैखाथि जोङो नासयजानाय गादबजानाय बा गासै बिथिंजों जोङो सोबख'जानाय बिनिफ्राय उद्धार मोननांगौब्ला बर' थुनलाइ आफादा 1952 जोनोम जादों नाथाय बर' हारिनो आरोबाव मोनसे लाइमोन सेंग्राफोरनि इयुथ फर्सनि मोनसे आफाद नांगौ बे आफादखौ दानायनि थांखिजोंनो मिरु आफाद दानाय जादों आरो बिनिनो गिबि आफादगिरिखौ बिथांखौ दायित्व होनाय जादों दा बेखायनो बानेश्वर बसुमतारीया मुगानि आगदारि जों बिथांखौ बिमुं होदों आरो बिनि ओंथियानो जाहैबाय जे बिथाङा पायनियर रल लादों आरो सासे साहस गोनां आरो हारिनि फारसे गोख्रों फोथायनाय जातीयताबादि सिन्तानि बिथाङा सासे सुबुं जायनि थाखाय बिथाङा उननि समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जादों उननि समाव बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदों गोबां बिजाब लिरदों समाज बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय थुनलाइ बिथिङाव गोबां बिथाङा खामानि मावदों आरो दिनै बानेश्वर बसुमतारी बायदि बर' हारियाव दैदेनगिरि मोननानै जोङो थारैनो गावनि गोसोखौ जेब्लाबो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियाखौ जों जेब्लाबो गोग्गानाय आरो गोथौ मोनसे श्रद्धा जोंहा बिनि सायाव जेब्लायबो दङ उननि समाव बड'फानि सानथौ सानस्रि बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाबाय 1986 मायथाइयाव आलादा रायजोनि सोमावसारनायनि आन्दलन जाबाय आरो गेरेमसा माहारि दानायनि जि आन्थोरजयै जोंनि मेंनो रोङै जे हाबाफारि दिनै सोलिगासिनो दङ दा बानेश्वर बसुमतारीया जोंनि फुजिनां जोंनि साहस जोंनि आदर्श आरो जोंनि अराय श्रद्धानि सुबुं आरो बिथाङा पायनियार आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हारिखौ जि लेभेलाव लांनांगौ आल्टिमेट थांखिसिम जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि गेजेरजों गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर होलांबाय बे गासैबो जोंनि गेदेमा सुबुंफोरनि बा जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरनि आदर्शनि गेजेरजों हारि दानायनि खामानिया सोलिगासिनो दं सोलिलांबाय थागोन गोजोन्थों।